खुलुमबाय आं राकेश आं दिनै कोरोना भाइरस तैने किसिसा कक सानन बागै नरबाय दिनै मानुक जाखा नरक साइमाना हायं गनांगै ताबुक अजे कोरोना भाइरस बसक किरमा सिंसाङै दंखा ताबुक जागा जागा नरक खाना खाना लकडाउन जाक कर्फ्यू जाक आं अबो साख्लायना मसुंग दिनै किसिसा नरनि बागै जे ताबुक लकडाउन ङै दंमानि जतनो किसा गोशी नाहार बायदि जतनो लकडाउन तामो बाहाय बबो बप्ति आबो सिना नांगौ जे सिनाय नुनाय रग आं बरना कबगनाय जे सिया आंनि दंनाय रनो बरनो किसा साख्लायनान बागै बरनो किसा सिरनान बागै जे लकडाउन तानु बागै एंखा एबा लकडाउन इंखाङा के ताम ताम खायना नं ताम ताम खाया दं के जानाय जों नकनि फातार मा अंखयदा खरकसा बरक अंखरि मानो जेफ्रु सामु नांखा मुंसा सक माने बायनानै हिंगांखे आबो नरक सायमाना गाहामके एबा उराम साख्लाय जगै दं जे याक मा सुनाय जेफ्रुपनो गाहामके बुखुगो मोखांगो मास्क मा थुबनाय आबो नरक सायमाना ताबुक हास्ते गनांगै अ लकडाउन ताबुक फनांजाक सिनि हाकतर भारत हाकतरबो सिनि आबो साख्लायजाक गुबिना आनि तेबो गोबां कुकतिनि साख्लायना मुजंमानि कक अंखा जे लकडाउन ताबुक बाक्सा जागा नुकजागै दं गोशिनाय गरै लकडाउन तामो आबनो बुय आसु जाकी सिनाय गरै एबा लकडाउन न ताबुक गोशिनाय बिनि रायदाति दंनाय आबाहाय नुकजागिया लकडाउन न गोसेव बाक्सा ताबुक नायदि सारि कलायखाङा के जानांनानि एबा किसिया बेरायलायनानै हनैने गोबांमा सराय रक सिक्ले रक एबा बुरा बुरिसु रक अंखलायो दल पाल के आबो बसुक जरति काहामुनो सिन बागै आबो नर काहामके जायखिन सायमानाय नायदि हायुं गनांगै ताबुक अमाहायकेनो पिरजागै दङ जे अ कोरोना भाइरस मानि बेलाय किरमा सिंसा ताम हमले खरसा बायते खरसानि सलै थांमानो दंनो गाना के नरक नाङै दंखाके तेमुनो खरसासके कोरोना भाइरस मानजागै दंखाके बिनि गाना थांगाके बबाय नांखाके सलै थांमानो आबन बागै आं सानाय जे गोबांखौ बर न जे बरखौ वाइसु समहाय वानसु बै सिनरो इया आबो फातारसे चिनो संगो आबो इटाली संगो हनैनाय सिनि तिब्रा हासेव फायाको ताफनो फाइबो मान्या हनिने सालायनि गतंग अमाकेबो जों खोनावो पिया कोविड आबाहाय एदांनो ना सिनरके फाइ मान्या ना सिनिके इया अमाहायदा एबा ओङैनो थाङाके नरगाफोर ताम हनै हनाय इटाली हाय कतर देश चीन हाय कतर देश से बरक आसुके गोबांमा बरक थैमानि न कासुमालि हंगाके सिनि अ भारतहा एबा सिनि तिब्रा हास्तेर गले तामनो बाहायनो सिना सेपसाप मादे माननो जों जे इ अ कोरोना भाइरस मानजा खांके सोंबनो माथामै मानाय आमाहाय एदांनो जों खायदे मानो आबाहाय आबुना आं लुकरनि थानि आनि गयमङावनो नायदि नरगनि ता अंखरिबो खरकसा नां सुगैयाबो मांखरनाय तामाला ताबुक सारि कलायखाङा केनो नुकजागै दं आं गाना गिनि गोबांमा जागा आं बेरायनायखा आफुर आं नुगो जे इ बरक ताफुनो दले पाले अंखलायखौ चा दगानो चा नांलायो बाजार हाति खायना थांनाय हाति खायनाय नबो किफिलायो आरा सुगैने कक सालाय दं दल मालले दंलायो सराय रक ताफुनो सारि कलायखाङा के बेरायलाय दंलायो आं जेसिनाय नुनाय रनो कयनाय अवेयारनेस खायनायनि बागै अमाहायकेनो बरनो फरकनान बागै नायदि फायाता हन्दी इयाता हन्दी सखांबाय हजाक दंना नांनाय कोरोना भाइरस बसु जलति किरमा सिंसा अ कोरोना भाइरस नि चतुमसले कतर बिथिंखा हजाक बाहाय हजाक माला आबो नगो दंना नांनाय मा अंखयरा दंनाय भारत हाकतर साखलाय रखा 21 दिन बागै लकडाउन कर्फ्यू लकडाउन कर्फ्यू का नरक सायमाना रायदा बप्तिंनाय आबन बिसं आं नुखा जे इ पारा गामि आमसे रग गोबां बर जायके सायमान या आमाहायबो दंगो तामकेले सायमानाय खरबसर यागो मोबाइल फोन दं खरबसगले रेडियो खनाय दं खरबसगले टीवी नाय दंना हमनिनो जानि सामखायनो से बायलेया अमाहाय जागाव आं सानाय नरक नायदि आसा गिरनाबो ककरै हजाकसे दंना नांनाय हजाक दंगो हंगाके नरक कक खनाय मा दंनाय अ लकडाउन हमनि आबनो नरक गोशी माना हनाय मानै दंनि नरक खरनै खरतामके आमाहायके पालके ता अंखलायदि एबा अंखरि नांसुगै आं सानाय खरकसा अंखरि नगनि बायदि मानै थाङैने आबन यागलो लगलोगन किफिलदि एबा फालनगो थांगाके खरकसा किसा हाकसाल के मा दंनाय डिस्टेंस मेंटेन खाय मा दंनाय 2 मिटार जरातै नरक हाकसाल के बबाय दंगैनाय अ फालनगो थाङैने माने मा पायनाय खाना नर्थ इस्ट ताबुक सिनि आं पुलिला मानजाखा मणिपुरनि खरकसा बुकुक अमहायनो बेलाय किरमा सिंसा गाना गिनि जेफोरखौनो जों अमायके हजाके दंना नांनाय
nung saisung hojake tongma bai ingya tamhalo obyamar tai khorsani aruni ninoro phaimano nung tongma bai sing mangalak jotono na awareness khain nangnai jotono no saklaina nangnai jotono no siano sirna nangnai aba hakin sing obyamano kasui manai anga omono sanamusungo joto sinai nungnai rongno jotono naidi norni gana gini bo norni para kami amse rogbo om haingi mano sare kela kanga ke omono gona khaileya onkholayu dol dol ke tarfuna agina hake kisa hati khailenan kisa sa nanglainan kisa dol asulai kok salainani aw haito ngino man pia araidan kisa sing maslainai 21 din sing lockdown khlair jaka curfew khairaka sini kahamni bagai biskangni april 14 tarik jora sing jaske pono o raidano ma gosinai raidani modeke sing ma tonglainai onang sanai nadi sing kaham kerangke nok nok ngo sing jaske mansa ka tonglainai ni saito gana nok nok nu borro bai sing nogo churup saka tonglainai tabo o sal je tabo lockdown khaijangmani aw kebo piring porong ingya ui kebo ongkhoira ui jesung mansa nogo tongnani nangnai tei buino norok sadi je saimani rono borno sadi je I nogo tongna nangnai jesuk mansa obono joton chile kotor bithi ni mano o corona virus ni dalai girma singsa tayang tini obidi no pai nan sakang sanai yak japropono norok ka hamke sudi phatani phaikangke nogo phaikangke suna nangnai makhang suinadi tai sanai naide o bemar asike girma singsa kotor sarai okra bura brisik na yabo naithok sidra na ya tam hindu tam christian abhai na yabo eba hani manu je kebangma nini ani amai hani mayabo bo sinia kebono borok gangken bo nangi manu eba norok manjagi manu o corona virus bai norok jotonon saklaidi norok je sinai nungai rok jotonon sabaidi oraidano goshitonan bagai omoni bagai nang tini manuk jakha je lockdown mane abuno curfew mane abuno goshile angi dong sini borok jefru jingjal kebung mau kalena abrok ke silayana an bagi sanai hojakang bagi jingjal kebung phainani sikang sing seat ma tongnai hojake ma tongnai nok ni ongkhirawi nogo tongbaidi kaham kerang tongbaidi jotono hambai khulombai ke